खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो नै संग्राय गुवार लानानै मैगं थाइगं लानानैसो बरायबाय आरोना दिनैनि भिडिअखौ सनाफोर नायलांदोलाय अननानै भिडिअफोरखौ जोबजा दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना आगैमोननो नै खान्थाल बेगरजों मैथाजों जानो नागिरदों ओमफ्राय जोगोनार बिजौबो एवनो नागिरदों आङो नायलां सनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो गिबियावनो बुंगोन आं सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आरोखि ना वेलकाम खालायो आङो भिडिअसफोरखौ नायनानै डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालामजायो गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' सना उन्दैया उन्दुदोंलाय नै बारा खरा बोरायलानो हाया बेना दसेनो सिखारनाया अखा फ्रि फ्रि हादों अखा फ्रि फ्रियावनो दहाय बिमा खामानि मावनायाव गेलेफागासिनो दङ सनाफोर दिनै मोननै सोंनायनि फिननाय मोननै मोनथामसो होगोन आरोना आङो गोबां आगैमोनानो आंनि माने माबा कुइसन सोंहरदों नालाय इउटुबनि बारै सोंहरदों नालाय आङो एन्सार होनोसै आरोना आगैमोना सोंहरदों आब' नोंना इउटुबाव फैसा मोननाय जागोन ना जायाखै होननानै सोंहरदों आरोना जाबाय आगैमोन जाबाय आंना $100 जाबायानो आंनाबो ओमफ्रायो हाबथ'वाखै आरोना हाबसिगोन कयेक दिनावनो सोंहरबाय थानायलाय आं खोन्थाबाय आरोना आंना मेनसन खालायलायला दा स्क्रिनाव होनानै होगोन आरोना मेरला आगैमोन सोंहरदों दा जायखिया सासेनि होनानै होनसै आरोना आं स्क्रिनाव मोनबाय नोंथांमोननि अननाय आगैमोननि अननाय आंनि सोमोन्दोआव गेदेर उन्दै बा आंनि फिसाजों समानफोर अनसायो आंनि भिडिअसफोरखौ दसेबाबो बेसेन गोसा समखौ टाइम होनानै नायो आवगायबोनो हाबाय आरोना सनाफोर सोरबा सोंहरदों आब' फार्स्ट पेमेन्टखौ मा खालायगोन होननानै बुङो फार्स्ट पेमेन्टखौ आङो जाया आं बाहाया थाइटसेबो आं माबा मोनसे खामानियावसो बाहायगोन भिडिअनि गेजेरजोंनो नुलांगोन आरोना सनाफोर आङो बे फार्स्ट पेमेन्टखौ मा खालायनो नागिरदों आरो दानो आं बख'थ'वा हाबबाबो नोंस्रा गुमै फैनायखौसो नेगोन आरोना गुमैजों आंजों मानो होनबा गुमैयानो आंखौ फुरा इउटुबनि खामानि बा माबा माबि बिदिनो माने एखमबाफोर कमेन्टफोर गाज्रि फैयोबाबो जेबो नङा फैखायो जेबो नङा इसिबां नायनाया बुरजा जागोन इसिबां कमेन्टफ्राबो हेटार्सफोर हाबफादेरगोन होननानै बुङो आरोना बिराद बुजायो आरोना आंखौ माने गोसोखौ बोरैबा मोनजानो गिनानै आरोना बिराद हेल्प खालायो आरोना नोंस्रा गुमैया आगैमोनाबो होनदों सोरबा आब' आंबो इउटुब खुलिनो लुबैदों बोरै खुलियो मायो होननानै बुंदोंथ' आंनावबो इउटुबनि बारै एथ'ग्राब नलेज गैया आंनिखौबो नोंस्रा गुमैयासो खुलिनानै होनाय ओमफ्रायो दा आङो भिडिअ आपल'ड खालायो बा इडिट खालायनानै आगारनाय थाम्बनेल बानायनाय बेल' आरोना बाखि खामानिखौ नोंस्रा गुमैयानो सेस मावजोबो आरोना आंहाबो बांद्राय नलेज गैयाथ' दानि जुगावथ' मबाइलाव भिडिअसफ्रावनो नै सार्च खालामनानै नायबानो मोनजोबखायो माबोरै खुलिनाय माबोरै मानाय मबाइलावनो माबाजोबबानो मिथिजोबखायो आरोना जेबो गिनांगौ गैया आजिखालिनि जुगाव सोरबाफोर गोसो गुदुंबा आरोना इउटुबाव फैनो हागोन जेबो नङा ओरैनो बेसेन गोसा समखौ आरोखि ना ओरैनो थास्लायस्लायबा सोरबाफोर ओरैनो बेखाराव दंबा फै आरोना वेलकाम हाबफै जों गाव सहाय होलायलायगोन ना जों नायलायलायगोन ना गावजों गावनो गिदिर इउटुबारफोराथ' नायखाया आरो मालाबाबो खोन्थाया जोंथ' रावनिबो सहाय मोनाखै आरोना खुद निजे खस्थ' खालायनानैनो आवगायबोयै नैबे फैसा मोननायनि लाइनाव फैबाय आरोना खिन्थु आं सानाखैमोन आरोना फैसा मोनगोन बिदि फैसा मोनलायलायनायनि लाइनाव फैगोन होननानै आं सानाखैमोन आरोना आगैमोन लासै लासै रायजो राजाफ्रा अनसायबोबाय अननायजों नायबाय आंनि भिडिअसफोरखौ आंबो खस्थ' खालायबाय जेन'बा गथ' सानैखौ लानानै बा न'खर मोनसे सालायनानै बेसे माने ओरैनोसो गोरलै नुयो आरोना भिडिअ खालामनायफोरखौ मालायनि भिडिअ खालामनायफोरखौ गोरलै नुगोन खिन्थु बेबो बिराद खस्थ' आरोना जोंफोरनि थाखाय फिसा गोनांनि थाखाय आरोना सिख्ला सेंग्राफोरबाथ' बारा खस्थ' जानाय नङा आरो सोरबाफोरना जेन'बा न'फ्रावबो गथ'फोर लाखारनो बा खामानि मावखानो मानसि दं आंनाथ' फारसेनिफ्रायनो आंनो हारसिंनो मेनेज खालायजोबनांगौ आंसो मिन्थिगौ आरोना सनाफोर थेवबोदि आङो माने नोंथांमोनजों एक्टिभ थानो लुबैनानैनोथ' आगैमोन नोंसोरजों एक्टिभ थानो लुबैनानैनो माने आङो आंनि माने रेस्ट लानांगौ टाइमखौबाबो आङो नोंसोरनो भिडिअ खालायनानै बा आं मा खालामो मा मावो मा दाङो देखायो आरोना आगैमोन इउटुबाव सोरबाफोर फैनो गोसो गुदुं दंबा फै जेबो नङा रावनिबो बुंनायखौ जेबो माबानो नाङा जोंनाबा बिखुनजो हायलुरिया होनदोंमोन आरोना आङो बखिजानो गियो आयै रायहरो माथो होननानै बुङो दरखार गैया मालायनि रायनायफोरखौ बे माइनाव सोनो जेबो दरखार गैया आरोखि ना बुंग्राया बुंखायो मुलुग संसारावलाय सोरखौलाय मोजां मोनहोजोबनो हानो आरोना सोरनि गोसोआलाय एखे जाजोबनो मोनग्राया मोनबाय थागोन बे मोनग्राया जाय थेरा बेजों थेरायैनो थांफानांगौ सिद्दाजोंबा सिद्दायैनो थांफानांगौ आरोना सनाफोर आंनाथ' बेबायदिसो आरोना जाय आंखौ अनसायगोन जाय आंखौ अनगोन आं बेनो अननाय होफिनगोन जाय आंजों थेरा आंखौ थेरा बाथ्रा बुंदोंबा आंबो बेखौ थेरायैनो एन्सारखौ होफिनगोन आरोना आंबो बे टाइपनि मानसि आरोखि ना मोजांबा आंबो मोजां नों सना बेबहार देखायदोंबा आंबो सना बेबहार देखायगोन रुपा बेबहार देखायदोंबा आंबो रुपा बेबहारखौनो देखायगोन आरोना आं बेबायदि टाइपनि मानसि आरोना सनाफोर जेबो नङा फै खालायनो गोसोबा
आरो बुंबावबाय आं दिनै भिडिअआवबो आंनि बिहामजोनि इउटुब चेनेलाथ' खुलिबायानो भिडिअस आगारथ'वाखै आगारबानो आङो लिंकखौ होनानै होखागोन आरो ना सनाफोर हाइलुरि ब्लग्स लाबाय आरो ना मालाय बिहावा खुलिनानै हरबाय मैया बिहामजोनो मा होनोमोनलाय रावबो पात्ता होआ रावबो खोन्थाया सनाफोर इउटुबार गिदिरफ्रा रावबो गाव देरबाथाय माने फिसा फिसौ सेले बेलेफोरखौ नायसना ओंखायनो जों सेले बेलेफ्रानो गावनो हेल्प होलायलायनांगोन हेल्प होलायलायनानै जौगालांगोन सनाफोर ओंखायनो फै ओरैनो थास्लायस्लाय फै जेबो नङा थाइसे थाइनै मोननायाथ' बहानि गावनि संनाय खावनायखौनो देखायबाय था जोंलाय बहाथो थांनानै भिडिअ लाबोनो रोंनो फिसा गोनांफ्रालाय न'आवनो माथो जोंनि भिडिअफोरखौनो अनसायगासिनो दंलाय न'आवनो मैगंनिफ्राय एखनबा स्टार्ट खालायबाय एखनबा सिला सिबनायनिफ्राय जागायजेनबाय ब्लगखौ एखनबा न' सिबनायनिफ्राय जागायजेनबाय एखनबा ओंखाम संनायनिफ्राय जागायजेनबाय एखनबा जानायनिफ्राय जागायजेनबाय खस्थ' भिडिअआलाय माबा मोनसे खामानिखौ साक्सेस खालायनोबाथ' खस्थ'आथ' जाखागोन आगैमोन थावबोदि फिथाइखौ मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो गुमैया होनदोंमोन आरो दा गेजेर ससेयाव नायलानो माथो भिडिअसफोरखौ होननानै बुंबा आं माने सिगाङाव फैसानि थान्दा खालामनानै जेबो बिदि भिडिअ खालायाखैमोन आरो ना ओमफ्राय मालाय गावनो हारसिंनो आं माने बानाय मोजोमनायखौ दोननानै भिडिअसफोरखौबो लाबोदावबाय नालाय लाबोबाय थानो गोसो जाखायो भिडिअ बानायबाथाय बानायबाय थानो गोसो जाखायो माने कमेन्टफोरखौनो फरायनो बा आगैमोननि कमेन्ट मोजां फैनायखौनो नायनानै माने गोजोननो थाखायनो भिडिअ आगारफ्लांबाय थाखायो आरोना मोजां कमेन्ट फैयोबा ओंखायनो आङो माने 1000 जन नायबाबो आंना बेनो जथेस्थ' होनोमोन आरोना माथो माबायानो नायनायानो बारा बुरजायानो थांला होननानै बुंबाथाय आंना 1000 थांबानो जथेस्थ' बेनो आंथ' सेलिब्रिटि नङाना आंनो बेनो जथेस्थ' होननानै बुङोमोन आरोना दा अनसायलांगासिनो दं दा सिनायहांबाय आगैमोना अनसायबाय दा आंनाबो फैसा मोननायनि लाइनाव जाबाय बा $100 जाबाय आरोना नोंथांमोननि अननायाव थ' बेबायदिनो अनसायलांबाय था अननाय होबाय था सनाफोर आं बिदिनो हाजासे मोजां भिडिअसफोर लाबोनो नाजाबाय थागोन आरोना नोंथांमोननि खाथियाव थ' बेबायदिनो अनसायलांबाय थादो बेसेन गोसा समखौ दसेबाबो टाइम होनानै नायो थ' दाथ' माइ गायनाय बोथोर आगैमोना फुङावनो नायनानै आंनो कमेन्ट खालायो आरोना 4टा गाहामावनो नायलायबाय आब' माइ गायनानैनो नायनो मोनाखैमोन होननानैथ' नुबाय बेसेबां खस्थ' खालायनानै दसेबाबो गावनि बेसेन गोसा समखौ टाइम होनानै आंनि भिडिअआव हाबनानै कमेन्ट खालायो बा नायो थ' गोसो गोरबोजों आरोखि ना बिराद अननाय जासिहरनाय थाबाय आरोना सनाफोर बेबायदिनो अनसायलांबाय था थ' आं बारा फेथेरबो रायलायनोबो आंबो बारा रोङा आरोखि ना माबाफोर गोरोन्थिफोर जाफ्लांबायबा माबाफोर बाराद्राय बुंफ्लांबायदोंबा निमाहा होदो आरोना सनाफोर दा आरो सोंबावदोंमोन नोंसिना आइ बिखुनजो मोना नायगोन ना नाया नोंनि भिडिअखौ होननानै सोंदोंमोन आरोना नायो आंना बिखुनजोआ नायो मानो नाया जानो गावनि बिहामजोनि भिडिअसफोरखौलाय मालायफोरनोबो देखायबावनो नै आंना बिहामजोनि भिडिअसफ्रा होननानै आंहा लाइक खालामनानै हरो नायखांनानै जालायलायोनो आरोना जोंना ओमफ्राय सोरजोंबा बुंजानोसैनो आरो खोन्थाबाथाय नोंहा नायबानो जायोना होनजानोसैलायनो आरो बिस्रा बिहामजोनि चेनेल भिडिअ नालाय गाज्रिबाबो मोजां नुखागोन ना बिखुनजोआलाय ओंखायनो होनो आरो आं नोंहालाय मानो मालायनो देखायनांगौ नोंहा नायनानै सिरि थाबानो जायोना होननानै बुङो आरोना लारि गांगाथफा महिलारिखौथ' गोसोआव गैयाबा मालाय गांगाथफा ओरै सानजाहानिया जालायलायो आरोना दाखालियानो खोन्थाहरनाया जि मोजां मोनो आं बिसिनिखौबो नायनो रायलायनायखौनो खोनासंबाय थानो मोजां मोनो जाहरलायथारदों आंना आइ बिखुनजोआ मालाय महिलारिनि बिखुनजोआबो ब्लगारसो जाबावबाय मादैया आंहाबो आइ बिखुनजोनो खुलिनानै होनांसिगोन आरो माथो साफा दाफा थानाय नालाय बिखुनजोआ दा जोंखौ नायो भिडिअआव आंहाबो बिखुनजोखौ नाहरनोसै मा खालायो मा मायो आंहाबो खुलिनानै होनांसिगोन र' बिखुनजोनो थ' बुंग्राया बुंखायो गाज्रि बुंग्राया बुंखायो खिन्थु मोनसे खोथा सनाफोर माने सयज' खालामनानै थानो हानांगोन आरोना बिराद गाज्रि कमेन्टफोर फैयो एखनबा बिराद नेगेटिभ कमेन्ट फैयो एखनबा माने रागा जोङा सानबाबो जोंफ्लांनांगौ जायो आरोना रागा जोङा सानब्लाबो जोंफ्लांखायो बेफोरखौ एसे माइन्डखौ फ्रि खालामनानै लानांगौ आरोना खिबु सुनायाव आगार हरजोबनांगौ बेफोरबायदिखौ खिबु सुनायाव आगार हरजोबनांगौ जेबो साननो नाङा रागाखौ माने बिराद सयज' खालामनानै थानांगौ जायो आरोना बेबायदि बुंनायफोरखौ आंथ' जेखि बुङा आंनावथ' जेबो देहायाव नाङा आंना लोरोदबो आंनि नैबे आसि बिजौबो बे हेटार्सफ्रा आंखौ सोमावनो हाया आरोखि ना बुंबाय था बुंखो मा जाखो थ' हेटार्सफोरखौबो अननांगोन आरोना हेटार्सफोर अनामोनबाबो बेसिम दावगाबोनो हानाय नङामोन आरोना अननाय बा गाज्रि मोनजानायनि गेजेरजोंनो आङो बेखिनि दा रांखौबो मोननो हासिगोन अननायाव बिथांमोननि अननायाव हेटार्सफोरनि थाखाय हेटार्सफोरखौबो गाज्रिद्राय होनजाया आरोना अननांगोन बिसोरखौबो बिसोर मुगैया मुजिया नायनानैबाबोथ' कमेन्ट खालायहरदोंना नायखोमायोबो सालाफ्रा ओमफ्राय कमेन्टबो गाज्रि हरो आरोना ओरैबायदि मा होनबावनो आंहाबो बिखुनजोनो खुलिनानै होनोसैहाय मालाय महिलारि मोनाबा गासिबो इउटुबार जाजोब्बाय फिसायाबो गांगाथफानाबो आलदा एकाउन्ट दं ओरैनोथ' बिसि फिसाय बानायलायबाय थाखायो आरो गांगाथफानाबो महिलारि फिसायनाबो आलदा चेनेल दं बिखुनजोनाबो महिलारिनाथ' महिलारिखासै
बिहावनाल' बाखि आरोना आंहाबो खुलिनानै होनांसिगोन र' बियाव जालिनोबो बिखुनजोनोबो आरो बेवाइयाबो खालायबावथोंसै आरोना न'खरैनो इउटुबार जाजोबसै जोंहा दा बारा पेटेर पेटेर रायलायला सनाफोर बुंनायफ्राव माबा गोरोन्थिफोर जाबायबा निमाहा होदो। रेडि खालायजोब्बाय सनाफोर नै ओरै खान्थाल बेगरखौ कुकाराव रुहरबाय ओरै बाथोननि थाखाय सयाबिन एवगासिनो आं सयाबिन बाथोन जानो लुबैदों ओरै बानलु गोरान एवखांबाय माबा मा होनोलाय जोगोनार बिजौ आलु ओरै मैथा बाथोन देगोन आं सयाबिनखौ दिनैथ' समबार नालाय मिरामिस जोंहा जाया बेदर बेखायनो बेनो अखाया जि हालायबाय नै दसेनो सासेया गेलेगासिनो नै मेथाइ जानानै थेंफेथें नै जोगोनार बिजौ भाजा एवबाय एसेल' एवबाय फिसाजोआबो जाखाया नालाय आलुजों एवबाय आं बेखौ ओमफ्राय बाथोनाबो जाबाय नै आंना सयाबिन बाथोना बेखौ फिसाजो गेदेरनो दोनदों आङो बेथ' बाथोनखौ जानाय नङा गोसा जानो हाया ओमफ्राय ओरै आंनाबो बारा एसे देरामसो आरोना बाराद्राय मिस मिसबाबो जानो सुखुवा आं ओंखायनो एसे रग' रग' जेंगाव अरनानै जानो मोनबासो मोजां मोनो आरोना साराय मोननै मोनथाम बाहायबाय थाया भाजा मोनबाथाय बेहायनो संहरनोसै खान्थाल बेगरखौ अखा हानायखौ खान्थाल बेगराबो संबाय नै मोनबायानो मोननायनि लामायाव फैजोब्बाय मैथाबो होखाबाय एसे जबहोबावनोसै भाजायाबो मोनबाय नै ओंखामबो जानहरखाबाय मोनबाथाय आरो माथोबाव अखा बोथोरावलाय गुदुं गुदुं जानानै सिरि थानोसै सोनाफोर मोनखांजोब्बाय दरजायाव सोनारनानै दसे जिरायनोसै मेंबाय दोखोनो ओंखामनि गेस थांबाथाय जानोसै गुदुं गुदुंनो फिसाजोआ गेलेगासिनो दं सिखारनानै सानैजों उफ सिखारबाथाय माने सिखारबानो रेस्ट गैया हरावबो बिदिनोखा उन्दुथेरनोनो मोना आरो अखा हाबाय थाबाथाय हरफ्रावबो आंहा उन्दुलाङा आरोखि ना थाललाफ्लांबाय थायो हारसिं थास' बिबार नायनानै फैनि र' दंना गैया अखायानो गारनोनो रोंला बारथाराखै बेनिया बारसेबो बाराखै थास' माबाया देन आथिङा देन ओंखारबावबाय ना गुरनो मोजां जाथारबायहाय एबार जेखाइ लाबोथारनांसिगोन दङथ' बे मोनबायसो नै बेलाय बारनै दंबावो बारनै नङाहाय बारसेल' दै जेरावबो दै बारफा बारनै दङ बारा गैया बायनानैसो लाबोनांसिगोन दङ दंनायालाय थोगोन खोमा बिमा फिसा सानैनो बारब्रै बारबा नुबाय दंसाबो थोगोन जोंहा बिमा फिसा सानैनो खाना लांखानांसिगोन दा मोनायाव नङाबा बाथोन माबाजोंबो जानो हायो मैथाजोंबो एग्लिनानै आं खागोननि दे सनाफोर मोनसाबबाय नै सनाफोर एसे जागासे ओमफ्राय सिंथिं दंबावो ओमफ्राय हाबनो गिनानै हाबासै आं हाग्रायाव हाबनो गिलायलाङो आंहा जाबायहाय बेनो थोबाय थांफिनसै ओंखाम जानोसै नाय बेनि बारसेखौबो खानोसै बिमाया थास' बिबार खाहैबाय अबावबा थांनो साननानै गाबनाया होथारबाय आरो नोंखौ गालांदों एकदम बिमाखौनो एनज्रायनो हाया बिमायानो एनज्रायनो हाया होना नोंखौनो गालांदों बुंनाय ओंखारबायहाय जे नोंखौ गालांदों दुगैसैथ' आथिं गासिनोसै मेंबांबां लेथ्राथार नुथारबाय वान होना दे होना जानोसै सनाफोर उखैबायबो टाइमाबो 12थायानो जाबाय बेनोसै आरोना सयाबिन बाथोन जोगोनार बिजौ आलु एवनाय ओमफ्राय ओंख्रि नै बिसिबांबा दाखुमामा
आं बायदि हाबफांफां आं हाबफांफां नंगौना नङा खाख्रेब-ख्रेबसो ना गामला गुवारावनो लाबाय नै ओंख्रिखौ जानोसै बाथोनखौसो साखिग्रोनायसै बानलु लायासै आं बानलु गोरान गोरानखौनो बुरजा होखादों नालाय आङो बाथोनाव ओंखायनो सना मोनाबो जागासिनो आगैमोना सयाबिन बाथोन जागोन ना जाया सोर सोर जायो खोन्थाहरलाय आंनो कमेन्टआव आरो सोरबाफोर जायाखैबा जा गोथाव मोनो दिनै समबार मिरामिस नालाय मोनजाबाथ' लायगौमोन आं अखा हानायखौबाबो रेनकट गानलायलायनानै जानायावबा जेनखाया थाथा हमनानैबाबो लायो स्कुटि सालायनानै ओमफ्राय इडिटखौ बहा खालायो होननानै सोंदोंमोन आब' नों इडिटखौ बहा खालायो होननानै VN आव बानायो आरोना आं इडिटखौ फाइन मास्टारावबो बै लोगोआ स्टार थायोना गाज्रि नुयो ओंखायनो बानाया आङो जाखांबाय नालाय थोरसि लथाया नै ओंखारलायबाय दुमासे सुदोलाय थ' सनाफोर थोरसि लथा सुनानै लागोनसै गोदलायलायथारबाय आं जा मोजां जानानै दा दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबा बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय